गुड मर्निं लोगोफोर बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय आंनि इउटिउब चेनेलाव जाय बिथांमोना आंनि इउटिउब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदोब्रा आंबो भिडिअ होबाय थानो थुलुंगा मोननायनि आरो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामबाय बिथांमोननिसिम आंनि रोजा रोजा खुलुमनाय बावहरनाय जाबाय लोगोसे नोंथांमोननि जाथि बंश बयनिबो गाहामनि थाखाय अबं गसाइनाव बोर बिनानै सास्रि हरनाय जाबाय। आं दिनै बारा खोथा बुङा मात्र नोंथांमोना एसे खोनासंग्रो दै। Mada sursai hang mada sursai shana habai honai roje tode thangni shana habai honai roje tode thangni jiwa bene sukhu dukhuni jiwa bene sukhu dukhuni रावजों बुरखायगोन मा रावजों फोरमायगोन मा रावजों बुरखायगोन मा रावजों फोरमायगोन नोंनि खामलिनाय गोसोखौ दिनै गैला बियो जोंजों मुंख्लं जालांबाय बियो दिनै गैला बियो जोंजों मुंख्लं जालांबाय बियो हारि रैखाथिनि दावहायाव हां मादा सुरसै हां मादा समायना नोंनि महर रुजुजायै नोंनि महर जारांसां नों आंनि फुंबिलिनि जारांसां नों आंनि मोनाबिलिनि जारांसां नों आंनि फुंबिलिनि जारांसां नों आंनि मोनाबिलिनि समायना नोंनि महर रुजुजायै नोंनि महर सोरदि सोरजिगिरि सोरजियामोन मेथाइखौ नोंथांमोना खोनाबाय
जाय समाव मानसिया लेखा फरा सोलोंनांगौ, जाय समाव साख्रि बाख्रि नागिरना लानांगौ, बै समाव दैमा दैसा बारनानै हाजो हाग्रा सौसिनानै फाफ्लियाव सिलाय बाननानै सोरनिबा न'खराव हाबै हाबै बोथिसे बोथिनै जायै जायै दावहा नांबोनायफोरनि गेजेराव, हारिखौ उदांस्रि खालामनो दावहा नांबोनायफोरनि गेजेराव बे मेथाइ रोजाबग्रा सुबुङाबो सासे, आरो बिथांनि मुङा जाहैबाय चन्दन ब्रह्म। दा बिथांजों आंहा गोबां सम्पर्क थानायखायनो आङो बिथांनि सुंद' एसे आखुथायनि सोमोन्दै बुंनो नागिरदों। बिथाङा बर' एबा हादोर सोरजिनो हायाखैसैबाबो जि समाव माने एकर्ड खालामबाय बिथांमोना, बेनिनो बिथाङाबो सांग्रां सासे जोहोलावमोन। बिथाङा लासै राजखान्थियाव आखाइ होबाय। बिथाङा राजखान्थियाव ओरैबायसा आखाइ होबाय, बिथाङा माबोरै मानसिखौ बुथुमना लाखिनांगौ, माबोरै कनभिन्स खालामनांगौ, माबोरै बुरखायना लाखिनांगौ, बे खायदाखौ बिथाङा रोंगौमोन। मानोना आं बिथांजों 17 बोसोर रानिं सम्पर्कआव थादोंमोन। आं सासे मेथाइ लिरगिरि, ओंखायनो आं बिथांनि खाथियाव थांनो थाब सुबिदा मोन्दोंमोन। मानो होनोब्ला बिथाङा सासे जोबोद मेथाइ मोजां मोनग्रा सासे राजखान्थिगिरिमोन। बिथाङा मेथाइबो लिरोमोन, देंखोबो होयोमोन, गावनो सम सम सुबिदा मोनब्ला मेथाइफोरखौ रोजाबोमोन। बिथाङा मेथाइ रोजाबनो लुबैनानैनो आंखौ गावनि न'खराव लिङै खाना फिसा फाथिबाय, मावबा बारिजों, मावबा दैमा जिङाव ओरैहाय दामग्रा देग्रा लेंहरबाय, लेंहरनानै आरो आंखौ मेथाइ रोजाबहोबाय। बिदिनो सोरबा जोंनि ग्लेमार आर्टिस्टफोरखौ लेंहरबाय, जेरै बिग्राय आदा, गौतम, ओरैहाय कमेडियान फैला मेन्डेला, जेसेबां जोंनि बर' ग्लेमार आर्टिस्ट दङ, बिथाङा साफा मालाबा सानै साथाम ओरैहाय लेंहरनानै गावनि न'खराव जमा खालामनानै बिदिनो इन्जय खालामोमोन। लोगोसे बिथाङा लासैनो गावबो रोजाबोमोन मेथाइखौ ट्रेकआव रोजाबनाय समाव जायाखैब्ला सोङोमोन, ओइ फैलाव जादोंना जायाखै, मोजाङै खोनासं जादोंना जायाखै, ओरै होननानै आंखौ बुंबाय थायोमोन। दा बे मानसिया अडिअ' केसेटबो बानायबाय मोननै, नोंथांमोना एसे खोनाबाय। आं बेखौनो बुंनो नागिरदों, बिथाङा हारिमु सिबियारिबोमोन। हारिखौ सिबिनाय लोगो लोगो बिथाङा हारिमुबो सिबिदोंमोन। ओरैबायसा जोंनाव बर' आर्टिस्ट गैया जाय बिथांनि आखाइनि जिनिर मोनजायाखै। माने सोरबा बिथांनिफ्राय थाइसे थाइनैबाबो हेफाजाब मोनदों, सोरबा मेथाइ रोजाबनो सुबिदा मोनदों, सोरबा बिथांनि न'आव थांनानै बिथां सावनाय अमा बेदर दरसे जानो मोनदों, बिथां एवनाय ना जानो मोनदों। बिथांनि खानाफोराव जेरै जानुवारि, बैसागु, मागो, दमासि बेफोराव थांनानै बोथिसे जानो मोनदों। सोरबा बिपद आफदाव गोलैदोंबा बिथाङा सहायबो खालामदों। बे माने बिथाङा आर्टिस्टफोरखौ अनोमोन आरो अननो रोंगौमोन। दा जों बिथांखौ एकदम खाथिनिफ्रायनो मोननाय नालाय जों बिथांखौ बावनो हानाय नङा। दा बिथाङा पलिटिक्सआव जोबोद राफोदमोन, दाबो राफोद। नाथाय नै दा बिथाङा जि 17 बोसोर BPFजों लोब्बा थाबोबाय, बा BPFनो गावनि बिहोमाखौ होबोबाय, नैबे मैया दाख्लैनिफ्राय खोनानो मोनबाय जे बिथांजों निस्सय माबा मोनसे जादों हाग्रामा सार। दा मा जादों रावबो खुलाय बुङाखै, हाग्रामा साराबो खुलाय बुङाखै, चन्दन ब्रह्म साराबो खुलाय बुङाखै। दा खोथाया जाहैबाय मा, बिथाङा जुदि
BPFखौ गारनानै आखाइ एबा बिबाराव थाङो अब्ला जोंहा बर' हारिया लस दङ। बिथाङा UPPLआवनो थांदों अरजाया बा BPFआवनो थाथों अरजाया, नाथाय बिथाङा BJP एबा कंग्रेसआव थाङोब्ला बर' हारिया लस दङ। आरो बिथाङाबो थांनानै सुखुयै थाहैनो हानाय नङा। खारन बिथाङा नुखादों बिश्वजित दैमारि सारनि हाल सालखौ नुखादों। नै दा बर' हारिया लासै लासै बिश्वजित दैमारिखौ बावनो हमबाय। खारन आन्सलिक सक्तिजोंसो नोंथाङा सांग्रां जाना थानो हागोन। दा BJPआव हाबहैनायनि उनाव बा कंग्रेसआव हाबहैनायनि उनाव नोंथांखौ बेसेन गैयैबो खालामनो हागौ बिथांमोना। फज'नानै दोनगोन 5 बोसोर नोंथांखौ मन्थ्रियानो खालामबाय, MPयानो खालामबाय अरजाया, नाथाय नोंथांखौ बे 5 बोसोरनि उनाव गोबोराव गाब्र' होनानै दोनगोन, जसोना दोनगोन हाब्रुआव। थ' ओंखायनो आं सासे महरगिरि जानानै खावलायदों जाहाथे नोंथाङा BJP एबा कंग्रेसआव दाथां, नांगौ जायोब्ला नोंथाङा UPPLआव थां आरो हायोबा BPFआवनो फैफिन। बे जोंनि खावलायनाय आरो नोंथांखौ मोजां मोनोखायनो बेखिनिखौ खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला आंनि दिनैनि बिबुंथिया एसेयावनो जोब्बाय। बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आंनि दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। जय बर' हारिनि गोजोन्थों।